According to blood report, she is suffering from HIV positive. HIV? मानसिनि गोजोननायखौ इसोरा खनसेल' हरो बिनि बांद्राय गोजोननाय लायोब्ला इसोरा मेगन मेहेरना थायो आंनि गासिबो सायख'नाय आगानानो सुगोजामोन राजा मैना निमाहाखौ नों सानसे नङा सानसे मोनखागोन नाथाय नों दा जा गोरोन्थि मावलांबाय बेफोरखौ आं माबोरै बावनो हाबावगोन दिनै जाथाया जालांनायखायसो नोंनि मिसिबना थानाय मेगना गेवबाय बे बाथ्राखौ नोङो सिगाङावनो मानो बुङाखैमोन आंखौ आरो आंनि गोरबोआव थानाय गथ'नि साया होगिरिया आंनि फिसायानो खुगा बेखेवनो हायाखिसै आं नोंनि सिगाङाव लामा ससेयावनो आन्दाय नांबाय बे सिन्दुरा बेसेन दं नाथाय बे सिन्दुरा नोंजों समाया खोमा सेंग्राफोर लों बिमा फिसा सानैबो हांगार जामोजोबगोन सानसे नोंनि आगानानो नोंनि जोबनाय लामाखौ दिन्थिगोन बिहामजो नों आंखौ मा सानो आं मिथिया नाथाय आं नोंखौ आंनि फिसा बायदि अनबायल' था बिनि एसेबो गुबुन नोजोरजों आंखौ दानाय नाथाय बे फंसे बाथ्राखौ नों गोसोआव खोख्लैनाया मोजां दि नों सासे हाबा जाखानाय हिनजाव